날씬 동안 샤디니 가까워니 기필카 날씬 동안 샤디니 가까워니 동타이 동리보 동타이 그리카 탄샤응 만야니 동타이 동리보 동타이 그리카 탄샤응 만야니 하유무루무루 저라 샤실라이 부루 하유무루무루 저라 샤실라이 부루 아제 가보숑고 눈물이슈루 무니슈루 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 비르비크럼 무바가 비르비크럼 비르비크럼 무바가 비르비크럼 비르비크럼 무바가 비르비크럼 비르비크럼 무바가 비르비크럼 기필카 날씬 동안 샤디니 가까워니 mekang kerikang bumong kerikang tonggerong yani mekang kerikang bumong kerikang tonggerong yani hodano thum shalui da phano mangiui hodano thum shalui da phano mangiui do shankar torima nang funoglanna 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 Mira, vamos ver aqui. 하나바지 진이 라자 모호라자 진이 띠브로도 사손 켈라가 진이 띠브로서는
bukumu flu kalang katino jeng tabo po tolok jak no ayang agi sini राजतन्त्र पनि गणतन्त्र पनि चिनी प्रधान तहका जोंनो गणतन्त्र रक लिपि का चिनी राजमालान बाहायनो उनखौबो बाथ्रा दं खमता चिनी राजमालान ह चिनी गणतन्त्रको चिनी लिपि चिनी उनको पुलान माइसबाय बहुत याइनानि बरनो उनको न तमको लेखि जरनो चारना हनै चिनी नंगो बुलाच्या खमाइतु बाचा गय जे गणतन्त्र रक ह चिनी राजतन्त्र परिसंघ बाचुना खाने चिना खाजा चिनो जे ससान चिनी 4005 कानि र ए कसरम कतल समस्त yang सेकेन्ड इको याइनानि बररो चिनी ससान न मुखराति ससान न दखल खाइदो बाजा जों बाहायगा बासिनाय दाखुरो ह जों गणतन्त्र बाय ओ गजा चिनी राजानि चिनी जे गुरखा बसिबो बिसा आरो चिनी जागा बिसिते प्रसर आरो नक तगैखा ह 2000 तंगै ए जे दुगो तुनो नको गणतन्त्र छनो 60% न नको रोजपास खाजा नक सबाजा चिनी राजा हाजेत बेला बौ ह निको तबो तार राज्य पर्व कुलक तमने ताउ चिनी महाराज गारिङ तको पटिक आरा थाङै खबर सायो चिनी महाराज ह तुनो ताम खाजा तनाय निको तबो दलि छ मुन परिवार बस्ते गुट्टु मण्डल मुन परि बस्ते बरक बाइ थमका चिनी जागा चिनी दंगो चिनी बाइ थमाय ह जों आसुर निसे कलाय हनो ह फारि ताखरो कक पाक्याल फारि बुखुरो यापे थाता हति ता थंदा छिदे ता थादा छिदे ता बुदा छिदे ता तबरा छिदे तमे हे आमनि छ छैतो दानिको छैतो द सबैले ताखुरो बुखुरो ह ताइ थंदा तलो छिदे फारि जों ताबले छिसे छिनाय ह जाङै दि खावै बखं लाइ करे गय जों आनो फाइदा छिदे छिदे लागो बागो तमे हे छैतो दा फारि बाजानि कल जेबो सानाव दंखौ आं सालिया आं आसुखौ सय टाइप बायदिसिना नमर बेलेगना हामबाय अमाहाय बलंनि दाख्लाय दंना नांखाबनि बखा बाहायमा दं साला वाजों लोंनो सिमां हिकाय दगरे वाजों चिनि महाराजनि गोबो करके आंगा चिनि महाराजनि सिमांल बलंखाय दंखा जोंनो गोबो दाउ फायदा हा बुनि सिमां लोंखाय कारिमो सक रखमो लाइटिं रखमो लाइट रखमो हा आनन्द खाय बर बारे अर सदन गाडी खाय तुगुनो चिनि राजाना परिसंगला बाय तुनो बहम बाय परिसंगला बाय तुनो अरे ची परका सिटी रखा ए कोनहारी जाबा कि ब्रो दो कत कुसुरो हा आपतिके जों तने क्लास इनो खादि अर चिना मा चिना सदन तेतबो ओ जे भगवान दि थाय लाइटिं तंति चिना गाहाम का तो खाय चिना सुनो तेबो बखा सारते जों लाइटा बेक्लंखा दिनै जोंरो चिनी राज परिवारनि रयेल फेमिलिनि सिमालंगो जों किनरो फाइमागा फैका ये कासे चिकनचा प्रोग्राम ओ प्रोग्राम नो तुजुलखा इनिशिएट खालायगा चिनी महाराजा बिरबिकन वेलफेयर सोसाइटी बरनि उद्योगे किनरो चिनी दिन महलय दिन अर्पण खायमे दिन ओ दिनो आगेनि सिनिनो चिनी बरगराव आगे जे थै थांनाय चिनी बंशनि चिन ताकु बुखुरौनि थै थांमानि आबरन जो पलायलायो जे अबन चिनी कासे उद्देश्य अंखा दिनै और चिनी राज परिवार चिनी रयेल फेमिलिनि कासे सिमालों जत साइमानो और गोबां मानसिनि बंशनि बरगराव चिनी महाराजा बिरबिकन फैते तो बनि बुखा जत और राजानि बंशरक और थै थांका आबर सिमालों जों जत साइमानो अ सिमालों कासे चिनी गर्व चिनी कासे प्राउड चिनी अमो जागा कियाबा बलायखने दुर्भाग्य हमनो अ सिमालोंनो चि रयेल फेमिली आबर कामके नायकिन थाइजा गया जों वनसका अब चिनी सरकार थाइमानि परे वनो आं अब मासाव चिनी हुकुमनो जों तैबो डेभलप खायना बगै जों चेष्टा साखाय दङ साखार दङ दिनै आं हेसे ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार आं सबखौनो वनसको आं ताबुक सिनो आगो फायखा जागा दखनते आं ताबो मुइतमानो चिनी महाराजा बिरबिकन किशोर दखने बथैफ्रो आं जे दङ आं जे बनो सगो आफ्रो बां साइमानो चिनी अरनियो आफ्रा पहिला फाइनु फाइगो चिनी अ चिनी रयेल फेमिलिनि राज परिवारनि बरगरक जत्तबर बंशरक अरमां सकजागो आं नुखा आनि निजे चिनी सदेबकर्ता महाराजा सदेबकर्ता बथैफ्रो बां फाइका ते चिनी गिरिबिक्रम थैफ्रो बां फाइका अबायखे नुगुइ आनि जे बेलेखने आं खामजात जों वानसक दङ जाते अ चिनी कासे हुकुमु चिनी इतिहास हेरिटेज माखासे दङ अब्ला जों डेभलप खायनाबो जों चेष्टा खाय दङ बुइखायफानो आंनि जे आं चेष्टा खाय दङ आरो दिनै
puila hambai marowang tini Maharaja Bir Bikram Welfare Society por enjuran khai tongo porani uduge mahai barbar khajang tongo ang chesta khainai je baki amro unnoti khainai ang tini obro wanchoka ang koidin bisingono orani authority bank of khainai ang khanakaro tini outla municipal council por komo nai tongo o borni ni authority bank khainai te urban development ministry borbo khainai te orani DM ang borbo khainai sabe bahakla mo renovation je kahamke khaimana ang chesta khainai puila ang wanchokaro जों सिगाङाव हाल लुना नांगौ कमप्लेट तलां थांखा सिगां हा लुगै उचुक खालायो जों दाथ' दैरक अर अबुंनिया जात बाथाया जात फायखि जों माखायनाय आं वानसका बाहाय खालामनो आं दा प्लान खायनाय तुदा आं सिमिया जों जतन मा साथारनाय स्पेशल जोंनि त्रिपुरा सारक जोंनि हुकुम जों रेसपेक्ट खायो ओंखाय तेकेबो खायनाय करि जों सायमोना अर बेलाय सित्रा जागां दंखा जों जतन नुयै दङ जों जतन खा खामजाक आं खागाव जों जतन हामजाख्लायलायो जों हेल्प माखायलायनाय not only tini Maharaja Bir Bikram Welfare Society jottono tini Tripura Sarok obono जों help makhainai ma sakalainai ang khagago o tini kaise tini hukumo tini orota जों tini age tini purobrush rone thaithane ron muto khlai oro जों kirtan lainai borok tei gothar lainai oro puja khainai o mahira ekta tini belai khane tini tongthoma sak boniba ang khagago tini hai salo jottono जों ago khaidang thum Poribang, especially the young generation, educated people should come up to help this organization. Especially ang moro hambai maro, barbar hambai maro, sini Maharaja Bir Bikram Welfare Society, or like ham khai tongo, ang borong saga project tori khai poreo, ang tam khanai khai ang sakar nai, ang khakaw abo dori si government help khai ang khai, abo te mulaka, sing government na masanai, sing urban development na masanai. जों नुयै दङ दिनै तेकासे जों नुयै दङ स्मार्ट सिटी अलरेडि जों दाबो घोषणा खायजाक दिनैबो दिनै भाइस प्रेसिडेन्ट भेंकैया नायडु बफायनाय आं बय मालायनाय अमाखासे स्मार्ट सिटी डिक्लारिं थांखा स्मार्ट सिटीनि गोचारो जों हारिमु दमायाव बेलायनाय थौया अमाखासे बेलाय खमाना मोसंसा आं खागाव अबयस्य दिनै सरकार गोदान सरकार बिजेपि आइपि सरकार अब नायगिन खायनाय अलरेडि स्मार्ट सिटी डेभलप नुयै दङ जागो आरो जों खबनाय अब्रना खायसे पइन्ट फैनाय अब स्मार्ट सिटीनि बिसिं खालामोबा अबनो स्मार्ट सिटी दाबो जों गोबां रां माइ दङ अ रां माइफोरनो अबनो डेभलप खायनो बयो जों सारखारनाय खुलुमगा तो तिनि फुंजरा जतन फुं गाहाम तिनि आसले 5 मान्थ फैमानि तिनि जेटा बुसकांगो सामुं खायथांमाय मानि आसामुंनि बेदेक न तिनि निबो तो जों बुसकां जरा रग नरम बाखिना जों मिलुइ जतो दल मिलुइ अर बलं रग खगलाय मानि तो अबनि तेकासे बेदेक खा अब तिनि जेटा अर जेहेतु जों सायमानो तिनि महलायनि दिन एकदम दिन गाहाम तिनि तो अबनतै वानसुलायजाक आगेन जे अ जागा जेहेतु परिष्कार खलायजाका जागा अबनते बाहायके बुसकांगो चिनि लुकुरंनि बुसकांगो तुबुइमान तो अबनि हिसाबेनो जों जखनते वानसुनाय लेखा जे दाबुक जेहेतु चिनि आगि लायथानाय चिनि जारा अखरा रंनो थै थानाय रंनो मुतु खलायनायनि जरा चलि दङ दाबुक जेटा चिनि बर माइकताल दु हने हजागो माइखलाय रलाय माने आबनि तेगासा अंको मानिके तरपनि जेटा लायथानाय अंको रंनो गंगातिया थाङै मुतु खलायो खुमरुय खुलुमलाय आबनो तिनि तो अबनि बागै जों पुइला सालायका खयरपुरनि जेटा खयरपुर नायकल नाय राचन ताबे सालामे परे बसाका जे ना अब एकदम नांकुक माने काहाम सामु तो खलायदि बिनि बफायमे पनो बिनि तला जारा तंनाय रंनो बर होनाय हिनै सावै तिनि सब सपायका अर तो अर फायै हुमबक लायका जों खुलुम लायका जों लायथानाय चिनि बुबाग्रा समो जों मुजो खलायका तो अर फायमा जा फायका चिनि लायथानाय जों माय जेता लगी संरनाय हेजामारानि लांकताल बदल ताय थाइसिङते लुकुरक तंबाय मानि न तो बाक्सा पार्सोनेल हिसाबै बो जोंनो सापर्ट रइ दङ अबन बागै बंनोबो हामबाय आरो बाक्सा बुसकांगो फायमाय आफान अक्लुक्तैबो सापर्ट रनाय दङ आबरंनोबो बेलाय हामबाय मारो आरो तिनि तेगायसा अंखा आबंखा थानाय बिसुआव 2019 जों जखनते 2019-20 आबहायाव जखनते जों बुबाग्रा बिर बिक्रमनि आचायमा सालो जों अ जागानो लामा हगलाय जों अर जखनते बुबाग्रानि सिमलाङाव जखनते खुमबक फायलायो आफ्रो जों चिनि जेटा अंगो तंनाय सार
रेपुटेटिवफ्रानो तुई हाइजाक बहाफोराव साइक्लांखौ जे पार्सोनाली अबनि बागै हेल्प खाइमां सा खाइनाय हिने तो आबनि यागुलो तिनि फाइसक पाइका और चिनि ट्रेवल वेलफेयर मिनिस्टार चिनि मेम्बार सार तो बो साइक्लांखा जे अबनो नुगै बेलाय सालांगासिया बेपार हनै सागा तो आं सागा यांगो नाइहित बायदि सार जेता आगि छयगानि जागा तंगा तो कुरिखानो आबुन बादे वाल तुई रक से डायरेक्ट बाउंड्री जेता तंगमान तुई से डायरेक्ट पाइप रक बंगि आयंनि आउटलाइन तुई रक खाइनानि तुई हामि रक खाइनानि व्यवस्था खालायदे तो अबरकनो सानो सागा अबरक बेलाय सायाक्लायो आर अबंखा चिनि श्री श्री तिचिनि मुकुमु हुकुमु जेता जों सिनि मुं चिनि सिनि जागनाय कायसा जागा अबनो अबो हाइके ताबुकनि अ जराव समो हाइके तनो जाखो हने आं आवको सागा जुदि जों 25-30 बा 10 बोसोर परे नों थांगाय सार जोंनो जिनु तुमांलाखने आं डाइरेक्ट सागा सानो तो आबन परे सार सागा जे आं नायनाय अबनो तामो खलायमान आर कक रुओ न हनुमान अबो सागा जे अबनि वालनि व्यवस्था तै हा लुनानि व्यवस्था बो खलायनाय आबनि उलो तेबो पदक्षेप खायनाय अबनि तै तो आं आशाबादी आर बुसकांनि जराव जों एकदम जतन खासरि आशा खायजा बिनि जे कक साइक्लांमानि तिनि आबो जास्ट साइक्लांमा सिमिं गंला बासुबायनि अबो सक्सेस बंगान हने खाखायो तो बुसकांनि जराव दगा दगा तो तगुइनो तंगो ताफानो आबन परे जुदि दगा दगा तंगो परे जुदि कोनो रेजाल्ट माया हिंगे जों जत मिलुइ पालखाय अबनि परे तेबो लामा तामखाय संसायमान अबनो तेबो लुकुरंनि बुसकां सुमनानि आबनि चाइतंमु हयतो जों उल आंदोलन बा मिसिलपानो जों खलायमान अबनि तै अबहाय कायसा लामा दंगो चिनि नाहारमु तो फाइमानजा फाइनाय बरक न हामबाय तै हासाल दंग तै सापुतरि दंनायना बुजतनो ब हामबाय नंनि सापुत बायनो जों तिनि अबहायके सामुं तां दंमानो तो अर साइसुंनि सामुंया अब जत दलनि सामुं तो आबन बागै बुसकांगो जतनो कयमु सालसा जरा खलाय जों जतनो अबनि तै ताम खलायमान बुसकांगो केमनि खानि को तंगा साइसुन तंगा जे ओ जागाव थांगाय बा ओ दगाव थांगाय अब हाय सामुते आवगनाय अब हायराव जुदि दंग हुनके लामा जों खुनुदि जों सादि आमन बागै जों नासिं तंनाय तो जतनो न बेलाय हामबाय ओंखाय मेडम नंनि बदल न तो नंनि मथाना तो लोकरक तो साइमान जाक साबनि तै दुलुंबाय ताबो अर सामु तांजागै दं हायपना तैसा बसकांगो नंनि बदल न तैसा सिरि मुरदिता तिनि नेव सालब सिनि बदलनि मुं महाराजा बीर विक्रम वेलफेयर सोसाइटी अब कायसा सरायरंनि परिमुं जागा तो अर जों सरायरंनो परि रुओ सरायरंनो तनुओ सरायरंनो शिक्षा रुओ तो अबनि शिक्षानि पदक्षेप न अब कायसा लामा चेंज जाक तो बुसकांनि जराव तेबो लामा दङ तो अबन बागै जतनो न कयमु जतनो लगिरे बायदि हिने ओंखाय अ सामुरक 30 हालजा तांयावै बुसकां हामरानि बागै जराते खिनंगा सामुखौ तांजागै दंगान बुला आबो हायनो वान सुङो तो दुर्गा फुजाफोरा ते कायसा वान सुमुं दङ जे जों मुपु स्मार्ट सिटी अब हरं हागायनो लाइट को मा जों सासा आथुकुरि हाय सङै दङ तबे ओ जागाव आगि दङ तो बलं ताकलाय तो पूजा टाइम बलं यावबो जेतु हरजाक परिष्कारं दङ तो बलं तो करिनो तो ओ जागाव लाइट दोनानि व्यवस्था प्रोसेसिंग चलि दङ सारसंनि और कागज रोजा तो अबनि बुसकांगो बुसु जरा सक्सेस तो साइमिया तो आशा तो खायो मानानो हनै लाइटिं तो लाइट दोनानि गायसा चाइतु मुं दं ता जाते अबनो जों खबैतनि मानानि मतो बा तासिं थाइजिङो कायसा कक सामानि जे खयरपुरनो नायकल नाय ओ खयरपुर बरक तामनो नायकल साबो बरक जे फाइनै र सरि खयरपुरनो नायकल नाय ओ जे चोद देवता बारि मन्दिर दङो चिनि आरो जे आमताय आजागा बरगंको दङोता ओ चिब्रि मतायनो नायकल नाय र नायकल नाय बरक तिनरो फाइका ए अब किनंनि कबुं बाय जों थाङै कबुं मंबाय बरक तिनरो फाइयै आरो अंकु किसांको फ्लाइ फाइकाता आबो बरक बंनबो हामबाय मारो बरक तिनरो हाइके जों खलायमा परे हाइके अंकु खलायमा बागै तो बुसकांदिनो बरबाय कक सालायका जे नरो कि नायो अब सक्सेस ना अबनि परे तेबो सिनि जों गुखाय नरो खायनै अब हाय सामु रो लगिर नाय जान तो बरबो साव जे ना अब काहाम सामु जों लगिर नाय हनै तामबो बंनो बेलाय हामबाय मारो